गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै सेरफांगुरि नेपालपारायाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थि जानो थाखाय गेजेराव आरोबाव माखासे सान थाबावनायनि गेजेरावनो सेरफांगुरि नेपालपारायाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय BPFनि बिसायख'थिनि मावख'खौ सावनानै होनायनि अजद जाथायनि सायाव नेपालपारा प्राइमारि BPF दोलोनिफ्राय बिजाथाय फोरमायथिदों BPF दोलोनिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा हरनि 2 रिंगा बा 1 रिंगासो समाव फैनानै BPFनि बिसायख'थि मावख'खौ अर सावफैदों जेनगोनखौ मिथिखानानै हिंसायारि जाथाय सोमजिहोदों होननानै बुंथि BPF दोलोनिफ्राय लोगोसे बुंथिबावोदि रायजो राजाफ्रा गासैबो बुजिबाय खुगायावल' गोजोन फैबाय होननानै प्रमद बर'आ बुंबाय थायो नाथाय गोजोना बेनो नामा होननानैबो सोंथि खालामो आरो हिंसायारि जाथाय खालामनायाव जायफोर लोब्बा दं बिसोरनि सायाव राहा लानो थाखायबो जिल्ला बिसायख'थि अफिसारनिसिम बुंथियो रायजो राजाफ्राबो जाहाथे सांग्रां जानानै थायो बेनि सायावबो खावलायो गामि गामि हाबनानै रायजो राजाफोरखौ हुमखि होनानै भट बिनो हागौ आरो गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो हागौ नाथाय जोंनो गोजोन गैयै थासारिखौ नाङा UPPLआ जेनगोनखौ सहायनो हायाखै होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय नोंथांनि नखराव सोरखारि साख्रि मावनाय सासेबो सुबुं गैया नामा जुदि गैया अब्ला बे रादाबा नोंथांनि थाखाय मोजां खौरां जानो हागौ सासेबो सोरखारि साख्रि मावनाय गैयै नखरनि थाखाय गुबुन मोनसे राहा सानदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव 50,000 सोरखारि साख्रिनि थाखाय जेब्ला थिसननाय जागोन बेयाव सासेबो सोरखारि साख्रि मावनाय गैयै नखरनि बिजाथिनो 10 नाम्बारखौ ओरैनो होनाय जागोन होननानै रादाय होदों गिबि मन्थ्रि बिथाङा सोरनिबा नखराव 2 बा 3 साख्रि मावनाय थायो नाथाय सोरनिबा नखराव सासेबो सोरखारि साख्रि मावनाय थाया बेनिखायनो बयनिबो नखराव जाहाथे सोरखारि साख्रि मावनाय थायो बेनिखायनो बे आइनखौ लाबोनाय जागोन होननानैबो रादाय होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय बिथांनि बे रादाया बिसायख'थिनि भट मोननो थाखायल' ना बिथाङा थारैनो बेनि सायाव खामानिखौ मावगोन बेखौ समाजआ फोरमायगोन दरं उदालगुरिजों लोगोसे मोनबा लकसभा बियाबनि थाखाय गाबोन भट होनाय जागोन आरो बेनि थाखाय फोसावदिं मेल खुंनाया मैया जोबथा सानमोन जेरैखि जाया रायजो राजानि गोसोखौ गावनि दोलोनि फारसे बोनो थाखाय मोनफ्रोमबो दोलोआनो नाजादों मैयानि जोबथा फोसावदिं मेल खुंनायाव बेबादिनो BJP AGP आरो UPPL दोलोआबो जायगा जायगा गोख्रोङै फोसावदिं मेल खुंदों आरो हानजा सुरनाय हाबाफारिबो लादों बर'आ बर'नो भट होनो नांगौ बे आयदाखौ लानानै दान्थे बिदान्थे बा सावरायनाय जादों जायनाखि दरं उदालगुरि बियाबाव बर'नि बिजाथि दुर्गा दास बर' थासेयावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा BJPनि बिजाथि दिलीप सयकियानो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो दिपेन बर' बिथाङा दिलीप सयकियानि जानानै खामानिखौ मावदों बे आयदाखौ लानानै सावरायदों आरो बेनि सायाव बिजाथाय होदों BPF दोलोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादखौ माहारियारि आफाद होननानै बुंग्रा दिपेन बर'आ गावनि हारिनि बिजाथि दुर्गा दास बर' थासेयावबो दिलीप सयकियानोसो भट बिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै गैलिया MP दिलीप सयकियानि पकेट सिङावसो थाहैबाय दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांनानै थानायमोनब्ला एबसु आरो दिपेन बर'नि जि मावनाय खामानि बेखौ दुखु मोनगौमोन मानोना बुहुमनि बर'फ्रा गेरेमसा जा आरो गावनि हारिखौ अन होनानै बिथाङा बुंलांदोंमोन होननानैबो बुंथियो नाथाय दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौनि उल्थासो खालामबाय दिपेन बर' दैदेननाय एबसुआ बर'नि जानानै गसंला UPPL सरकारा बर'फोरखौ होस्रांदों बर'नि न' सिफायदों उन्दै गथ'फोरा जानो थाखाय आदार मोनाखै बेफोरनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा राव होला फरायसालिफोरखौ सोरखारि खालामाखै बेनि सायाव राव होला गंजि कलेजखौ सोरखारि खालामबाय होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPLआ थगायदों होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय लोगोसे बुंथिबावोदि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमा जादोंमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खामानिखौ मावदोंमोन नाथाय दिनै बिथांमोननि खामानि मावनायखौ नुयोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो दुखु मोनगोन आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफादनि खामानिखौ मावाखै बर'नि बिजाथि थासेयावबो दिलीप सयकियानि थाखाय दिपेन बर'आ प्रेस मिटनि गेजेरजों भट बिनाया बर'नि जारिमिनावनो थागोन बिथाङा गावनि हारिनिनो बिजाथिजों गसंफायाखै होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय नाथाय दरं उदालगुरियाव BPF दोलोआनो देरहागोन मानोना गोबां एबसुनि मावथिफोर दं जायफोरनाव हारिखौ लानानै अनखांनाय दं बा साननाय दं बिथांमोन आन्सलिक आरो जिल्ला एबसुनि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा दुर्गा दास बर'नोनो भटखौ होगोन होननानै रादाय होदों होननानैबो फोरमायथिबावो BPF दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारियानो देरहागोन होननानैबो दाबि खालामो बिथाङा हिन्दी आरो इंराजियाव एक्सपार्ट नाथाय
जयन्त बसुमतारी बिथाङा देरहालाङोब्ला हिन्दी आरो इंराजि राव सोलोंनायावनो 5 बोसोर नांगोन। हिरा सरनियायाबो हिन्दी आरो इंराजि रोङैनि थाखाय थाखुमायोमोन। बिथाङा देरहालाङोबाबो बेबायदिनो जागोन होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। हादराव राजखान्थिनि गुदुं बार बारबाय थानायनि गेजेरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव दासान्दि बारहुंखा बारनाय, अखा हानाय आरो सारअन्थाइ गोग्लैनाया जागासिनो दं। दुमदुमायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों लोगोसे अखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायजों सिलिंखार थासारि। बारहुंखा बारनायजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों, न' बांनि थिं आरो इन्जुरफोराबो बिरखारनानै सोरलां बोरलां जादों। तिनसुकियानि हाखाथियावबो गोबां बारहुंखा। गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा बायसिनदों आरो गेदेर दंफां बायसिननायजों सासे सुबुंनि जिउबो खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंनि मुङा सन्दीप छेत्री होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो रायजोनि दाब दाब जायगा जेरै काकपथार, सदिया ब्याबनि माखासे ओनसोलफोर, दिगबय ब्याबनि हाथिगड़, बेनि अनगायैबो आरो माखासे जायगाफोराव गिख्रंथाव बारहुंखा बारदों मैयानि सानाव। बिसायख'थिखौ लानानै जेरैथिंबो जेथिंबो गुदुं बार। दलगावआव बिजेपि दोलोनि गेदेर बिसायख'थिनि फोसावदिं मेल। रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लाफैदों। नाथाय फोसावदिं मेल जोबस्लाब मोना बे जायगानिफ्रायनो बिजेपि गो बेक स्लगान होदों। बिजेपिनि फिरफिला सावदों आरो खुद्रिदों रायजो राजाफ्रा। नाथाय बिजेपिनि मिथिङाव बाहागो लाफैनाय रायजो राजाफ्रानो मानो बिजेपिनि फिरफिला सावखो, मानि थाखाय बिजेपि गो बेक स्लगान होनो गोनां जाखो, बेनि सायाव खुद्रिनाय रायजो राजाफ्रा मा फोरमायथिदों फै जों बेखौ मिथिनानै लानि। खुद्रिनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला मिथिङाव फैनायनि थाखाय थाव सोनानै होनायनि रादाय जादोंमोन। नाथाय मिथिङाव 4 घन्टा जिरायनायनि उनावबो थाव सोनो थाखाय रांखौ होआखै। मानसि सायख'नानै रांखौ होदों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। थाव सोनो थाखाय 500 रां होयैनि थाखायनो बे दुंहाव थासारिया जानो मोन्दों। बे जाथायनि अनगायैबो नगावआवबो बिजेपि मुर्दाबाद स्लगानजों गोमसारहोदों। 20,000 सुबुंफोरा समायखिरा लादों। लुरनज्योति गगৈ, अखिल गगৈ आरो गौरब गगैनि नुजाथिनायाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों आरो कंग्रेसनि बिजाथि प्रद्युत बरदলৈनो भट होनो थाखाय समायखिरा लादों। AIFDF आरो बिजेपिखौ फोजोबनांगौ होननानैबो बिबुंथि होदों दैदेनगिरिफ्रा। कंग्रेसनि दैदेनगिरि रकिबुल हुसैनाबो बाहागो लानानै बुंथियोदि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मिया होनानै गोबां लाजि फोनांबोबाय, होस्रांबोबाय, न' सिफायनानै होदों, बिखायाव गुलि गावदों, बेफोरखौ फिननाय होनायनि समा फैबाय होननानैबो रायजो राजानि सिगाङाव बिबुंथि होयो बिथाङा। दलगावनि बेसिमारियाव दरं उदालगुरि लकसभा ब्याबनि थाखाय जोबथा फोसावदिं मेल खुंदों BPF दोलोआबो, जेराव रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लादों। फ्राय 30,000 सुबुंफ्रा बाहागो लादों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिजों लोगोसे AIFDFनि MLA मुजिबुर रहमानाबो बे फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लादों। मुस्लिमनि भटआ जाहाथे गावा बेनि थाखाय बुंथिदों आरो गासैबो BPFनोनो भटखौ होगोन होननानैबो AIFDFनि MLAआ बुंथिदों। ओजोंहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मिथिङाव मुस्लिमफोराबो बाहागो लाहैनायनि सायाव हाग्रामा महिलारिया फिननाय होदोंदि बिथांमोनखौ 500 रां हाजिरा होनानै लांदों, नाथाय बिजेपिनो मुस्लिमफोरा भट होनाय नङा होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। बर'आ बर'नो भट होनांगौ होननानै बुंनाया फिल्ड फर्मुला, अदेबानि फेलें जाखानाय आदब। बे खोथाखौ फोरमायथिदों दिपेन बर'आ। जेब्लासिम उदालगुरि लक सभाया आलदा बियाब जाया अब्लासिम बर'आ बर'नो भट होनांगौ होननाय जेबो गैया होननानै बुंथिदों आरो गासैबो राजखान्थि दोलोआ गाव गावबागावनि एजेन्डा बा खोथाफोर थायो, नाथाय बबे इसु बा एजेन्डा बा खोथाखौ लानानै बर'आ बर'नो भट होनो नांगौ आरो जायफोर बुंदों बेनि जेबो फोरमान होनो हाया होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ। लोगोसे बुंथिबावोदि BPF दोला गावनि दोलो आरो सिम्बलखौ रैखा खालामनो थाखायसो बिसायख'थिखौ गेलेदों। हारिनि सार्थआवनो दिलीप सयकियानो जों मदद होदों आरो बेनि थाखाय जों खामानिखौ मावदों होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ। लोगोसे बुंथिबावोदि बिटिआर गोरोबथाखौ 100% मावफुंनाय, सिमा बारायनाय, बिटिसिनि बियाफोरखौ मोनद' खालामनाय, बेफोर खोथाखौ लानानै लोगोसे NIT, ट्राइबेल इउनिभार्सिटि, स्पर्ट्स इउनिभार्सिटि, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, चिराङाव रिम्स कालचारेल कमप्लेक्स, रेलवे फेक्टरि बेफोर दाबो प्रसेसआव दं। बेनिखायनो बेफोरखौ मावफुंनायनि सार्थआव दिलीप सयकियाखौ मदद होदों होननानैबो फोरमायथिदों एबसुनि गाहाय दिपेन बर'आ। हिंसायारि जाथाय जानाया थाद'नायनि मुं लायाखै मणिपुर रायजोआव। फिन मणिपुर रायजोआव बम बेरनाय जाथाय जादों। मणिपुर आरो म्यानमाराव थांग्रा लामा 2 नं माहारियारि राजा लामायाव थानाय दालांआवनो बे बम बेरनाय जाथाया जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनानि समावनो बम बेरनाय जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों आरो कुकी हारिनि हाथियार लाग्रा आफादानो बे बम बेरनाय जाथायखौ खालामदों होननानैबो सन्देह खालामदों। जाथायखौ लानानै कुकी फरायसा आफादा सोंखारिदों आरो जाथायनि सायाव जाहाथे नायबिजिरो आरो बे केसआव जाहाथे NIA नोजोर होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों फरायसा आफादा। मणिपुरनि कांपपकी जिल्लायावनो जानो मोन्दों बे बम बेरनाय जाथाया।
बाक्सानि बरबारि पाकामारायाव मानसि बुथारनाय जाथाय दुथांफोरनि गाग्लोबनायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। सिनाय मोनै दुथांफोरा मोनानि समाव दिलीप बैसोनि फिसाज्ला रमनि बैसोखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै फुथारदों आरो दुथांफोरनि गाग्लोबनायावनो जोखोम जानो गोनां जादों राकेश लाहारी मुंनि सुबुङा। जाथाय जाखांनायनि उनाव पुलिसा खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों, नाथाय सोर बेबायदि खालामनाय आरो मानि थाखाय बेबायदि गाग्लोबनाय बेनि सायाव दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनाया जागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, ओसीटी, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोलजी, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोलजी। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।